আপোনালোকে দেখা পাইছে আমাৰ ডিমাকুচি অঞ্চলত এইটো মানে এইটো জায়গাত বৰ্তমান পিগেৰী ট্ৰেইনিং এটা হৈ আছে। একচুৱেলি এইটো বহুত ইম্পৰ্টেণ্ট আমাৰ অঞ্চলৰ কাৰণে, যেহেতু মেক্সিমাম মানুহ ঘৰত গাহৰি থাকে, মানে এনিমেল মানে ফাৰ্মিং সেক্টৰত আমাৰ মানুহ জড়িত হৈ আছে। তো কথা এইটোৱে যে মানে অলপমান যদি সাইন্টিফিক যদি নলেজ যদি আমি দিব পাৰোঁ ফাৰ্মাৰবিলাকক, তো অট'মেটিকলি মানে ফাৰ্মাৰবিলাক যিটো ইনকাম এইটো আগবাঢ়ি যাব। আৰু যিমানখিনি মৰ্টিলিটি হয় আজিৰ ডেটত ফাৰ্মাৰবিলাকৰ মানে ঘৰত মুৰ্গী হওক, হাঁহ হওক, ডায়েৰী হওক, পিগ হওক, তো এইটো মানে ছেভ কৰাৰ মেইন উদ্দেশ্য। অৰ্থাৎ পইণ্ট এইটোৱে এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম মানুহৰ ফাৰ্মাৰ মানে ইনকামটো মানে বেছি কৰিব কাৰণে এইটো परिव्यक्त करा हुआ है। और खासकर क्या है कि इसमें जो है गडर्स कंपनी बहुत बड़ा योगदान दिया है, क्योंकि इस तरह का जो प्लेटफॉर्म है कहीं कहीं ऐसा यूं ही नहीं मिलता है। तो हम गडर्स कंपनी को रिक्वेस्ट कर रहा हूँ, काफ़ी दिनों से काफ़ी सालों से वो लोग मैं जो रिक्वेस्ट करता हूँ तो वो लोग आता है यहाँ पे, अच्छा डॉक्टर यहाँ पे आता है। तो वही है, तो मकसद ये है कि फार्मरों का जो इनकम उसको आगे की तरफ लेके जाना है, वही है। तो ये फीडर कहाँ पर मिलेगा? हाँ, ये फीड तो डिमाकुची में ही है। एक्चुअली ये मैं खुद मेरा दुकान है और दुकान सेकेंडरी बात है, सच कहो तो दुकान सेकेंडरी बात है, कोई फीड सेकेंडरी बात है। मेन मुद्दा मेन पॉइंट ये है कि फार्मरों को नॉलेज देना है ताकि उनका फ़ायदा ज़्यादा हो। क्योंकि पुरानी तरीक़ा से अगर हम करते जाएगा तो हमारा इनकम सोर्स जो है ना, ये कभी भी आगे नहीं बढ़ेगा। दुनिया जो है मंगल ग्रह की बात बोलता है, साइंटिफिक दुनिया है, इंटरनेट दुनिया है, और हम सब ये सब जानते हुए भी गांव में रह के पैसा को कमाने के लिए कोशिश कर रहे हैं, बट साइंटिफिक नॉलेज नहीं है। तो हमको नॉलेज चाहिए सबको। तो ये नॉलेज कौन देगा? मुद्दा ये है, ये नॉलेज कौन देगा? तो ये नॉलेज देगा एक सीनियर जो इस सेक्टर में एक्सपर्ट है, डॉक्टर है। हम उन लोगों को बुला के हम फार्मरों को ज्ञान देना है। तो ये मेन पॉइंट है, और मैं खुशी हूँ कि आप लोग आज यहाँ पे आया है। और मैं ये भी बताना चाहूँगा, पिछले 18 मार्च में कुछ दिन पहले गया है, उसमें भी गोटरी फार्मिंग ट्रेनिंग हुआ था, उसमें बहुत अलग अलग डिस्ट्रिक्ट का आया था। तो आज के दिन में मैं और एक पॉइंट बोलना चाहता हूँ आप लोगों को, आप किसी भी सेक्टर में ट्रेनिंग लेना चाहते हैं, डेयरी फार्म हो या पोल्ट्री का हो, डकरी का हो, पिगरी का, गोटरी का, आप मुझसे संपर्क कर सकता है, मुझसे संपर्क कर सकता है। स्क्रीन या तो मैं आपको कांटेक्ट नंबर दूंगा, व्हाट्सएप में बात कर सकता है तो डायरेक्ट कांटेक्ट कर सकता है। आप बस 20 या 30 जनसंख्या हो जाओ, तो हम आप जैसा चाहते हैं वही पे हम डॉक्टर लेके जाएगा, एक्सपर्ट लेके जाएगा। वही इम्पोर्टेंट है हमारी सोसाइटी को, सभी कम्युनिटी को ये जरूरी है। आप मासूम का हो या किसी भी सेक्टर में, आपकी चैनल द्वारा मैं ये बोलना चाहता हूँ, मुझे संपर्क कर सकता है। आप जो भी चाहती है नॉलेज, इस नॉलेज को देने के लिए मैं एक्सपर्ट बुलाएगा, और ये हो रहा है। और मैं तो एक बकरी फार्मर हूँ, आप सब जानती है, 12 साल से बकरी फार्म कर रहा हूँ। मैंने एक किताब भी बनाया है बकरी सेक्टर में, जो बोडो लैंग्वेज में है, और काफ़ी डिमांड है, ट्रांसलेट करना है, ट्रांसलेट का काम भी चालू है। तो वही है फार्मर लाइफ। जिहेतु दाउ, बोरमा, हांसो, अमा, मोसौ जुदि फिखाबायब्ला बे दानाखौ जों नागिरबाय थानांगौ एसेबां सिन्था गैया, डिमाकुचियावनो मोनखागोन। मोसौ बाजार दं जेरावहाय डिमाकुचियावनो, बे मोसौ बाजार साखाथिजों नांजाबनाय, बेवहायनो आंनि माने गलायावनो मोनगोन। बेवहायनो जायफ्रा माने जुनार माने फियो बिथांमोननि माने ट्रेनिंखौ माने गोनांथियाथ' जोबोद। नाय, जों बयनिबो न'खराव जिब जुन्थु दङ, आरो बे जिब जुन्थुखौ जों मिन्थियो सा सानजा भारतनि मानसिया मासे दाउनि दामा 500 बर्तमानाव, बेदर महराव 700, लाइभ वेट 500 लागि थांबाय, बोरमानि दामा केजियाव 700-800, अमानि दामा 400। तो जों सा सानजा भारतनि मानसिया अमा दाउनि बेसेनखौ मोजां होनना मिथिनानै जों बयबो मिथिखायो, खिन्थु बेखौ मोजां होनना मिथिनानैबो जों दा बे बेबहायखौ खालामनानै मुलाम्फाखौ बारायनो हायाखै। तो मुलाम्फाखौ बारायनो थाखाय सानदोंबाबो दा जों बोरै, दा जों बहानिफ्राय मोनगोन फर्मुलाखौ? होमबा खोथाया जाहैबाय जोंनो गियान। मासे दाउखौ बोरै जोथोन लानांगौ, मासे बोरमाखौ बोरै जोथोन लानांगौ, अमाखौ बोरै जोथोन लानांगौ, जों बेखिनि गियानखौ सोरनिफ्राय मोनगोन?
जों सासे डक्टरनिफ्राय बा सासे सिनियर फैबाय थानाय प्रेक्टिकेलि मानसिनिफ्राय थ' बिथांमोननिफ्राय मोनगोनब्ला थिगासे जों बुजिबाय दायो जों बिथांमोनखौ बहा मोनगोन जों बेनि राहाखौ खालामनांगोन माने आबादारिफोरखौ ज' लिंथुमनानै जोङो गोरों मानसिखौ लिंहरनानै जोङो बोसोन लानांगोन दा बेनो गुबै उद्देश्य आं गोलाव समनिफ्राय बे खामानिखौ मावबोगासिनो दं आरो दा दिनै आरो अमानि मोनसे हाबाफारि लादों बेवहाय दिनै 100निख्रुइबो बांसिन 130 प्लास मानसि जादों थ' बे जोबोद मोजां ओनसोलाव जुदि 130 जन मानसिनि गेजेराव जुदि 30 जन मानसिया कमार्शियेल फार्म खालामोबाबो बिथांमोना निस्सय मुलाम्फा जागोन आरो बिथांमोनखौ नुनानै गोदान आबादारिया आरो थुलुंगानाय फैगोन पइन्टआ बे आरो थ' बेखायनो जायफोर गोसो गुदुं बे सेक्टराव एसे आंजों जड़ित जानो हागोन आं बेखौ होना आं एक्सपार्टखौ दिन्थिगोन नोंथांनो आरो आङो बे नोंथांमोननि चेनेलनि दारा गोनां मोनसे इम्पर्टेन्ट खोथाखौ आङो फोसावनो लुबैगोन जों थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय एडुकेसन एवारनेसखौ मोनबाय थादों ससाइटियाव मोनसे सांग्रांनि एवारनेस मोनबाय थादों नाथाय जोङो जुदि जौगानांगौब्ला जोंनो बेवहाय फालांगिनि एवारनेस नांगौ जोंनो बिजनेसनि एवारनेस नांगौ बिजनेसनि एवारनेस गैयिनि थाखाय फालांगिनि एवारनेस गैयिनि थाखाय जोंनि मानसिया दिनै आन्दायनानै दं डिग्रिया दिनैनि तारिखाव 25-30 बोसोर फरायनायनि उनाव 25-27 बोसोर फरायनायनि उनाव बयनियावबो डिग्रि थायो नाथाय जुदि बे साख्रि गैयाब्ला बे मानसिया जुदि बेफार फालांगि खालामनोब्ला जों बिनियावथ' गियान गैयाना बिनियाव बिजाबनिसो गियान दङ डिग्रिसो दङ नाथाय बियो जेब्ला बे मेचुर टाइमाव मोनसे फालांगि खालामगोन बे फालांगि खालामनो थांनायावथ' गियान गैयाना बे गियानखौ जों सोरनिफ्राय मोनगोन सासे सिनियर बिजनेसमेन फालांगि खालामग्रा बिथांनिफ्रायसो जों मोनगोन जोंहा बेकग्राउन्डआ एग्रिकालचार बेकग्राउन्डआ थिकादार नङा एग्रिकालचार लेबार थ' होमबा जोंनो नलेज नांगौ बे नलेजखौ बोनथुमनो थाखाय जोंनि मोनफ्रोम ससाइटिया खना खनला एवारनेस प्रग्राम खालामनांगौ आरो बे एवारनेस प्रग्रामा जाबाय फालांगिनि एवारनेस प्रग्राम बिजनेस एवारनेस प्रग्राम आं दिनै मुंख'गोन बे प्रग्रामा डिमाकुसियाव जादों डिमाकुसिफोर बायदि जायगायावनो दिनै बबेबा मोनसे फालांगिनि एवारनेस खालामोबा जोङो नै जावेद बिथांमोन बायदि एसेबां मानि ओनसोलाव मुंख'जानाय बिथांमोन बायदिखौ लिंहरनानै जोङो फंनैसो मानो बिबुंथि होनो हाया बिथांमोना ओरैबायदि माने अनेस्ट ओरैबायदि मोजां बुङो मानसिजों रायलायनायाव बिथांमोननो जुदि फालांगिनि मिटिङाव जुदि बिथांखौ जुदि लिंहरोबा मोजां खोथा बुंगोन बिथांमोना रियेल खोथाखौ बुंगोन बिथाङा जौगानायखौ लुबैयो थिग बेबायदिनो डिमाकुसि ओनसोलनि गोनां माहाजोननि बलेन्दामु बायदि दङ बिथांमोननियाव जोङो टेकनिकखौ लानांगोन बिथांमोननिफ्राय जोङो हायार खालामनांगोन अब्ला जों बिजनेस फालांगि खालामनो खाबु जागोन एक्चुअलि माने बे गोनांथि दङ आरो